खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटी इउनिभार्सिटी एडमिनिस्ट्रेशना गुवाहाटी इउनिभार्सिटीनि गासैबो क्लासफोरखौ 15 निफ्राय 19 डिसेम्बरनि गेजेराव बन्द खालामथ'नो थाखाय फोसावबाय आरो बे समाव हस्टेलफोराबो बन्द थागोन गुवाहाटी इउनिभार्सिटीयाव 220 फरायसाफोरनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननायनि उनावनो गुवाहाटी इउनिभार्सिटीनि एडमिनिस्ट्रेशना बे थांखिखौ लादों सावस्रि बिफाननि बिथोन बायदियै गुवाहाटी इउनिभार्सिटीयाव COVID-19 टेस्ट खालामनाया जादोंमोन बेयावनो 220 फरायसाफोरनि देहायाव COVID-19 हमनो मोन्दों 15 निफ्राय 19 डिसेम्बरसिम गुवाहाटी इउनिभार्सिटीनि क्लास आरो हस्टेलफोरखौ बन्द खालामनायनि अनगायैबो गुवाहाटी इउनिभार्सिटीयाव दिनै कालचारेल नाइट जानो गोनांमोन बेखौबो केन्सेल खालामनाय जाबाय बेनि अनगायैबो 15 निफ्राय 19 डिसेम्बराव गुवाहाटी इउनिभार्सिटीयाव बाहेरानिफ्राय सुबुं हाबनायखौबो बन्द खालामदों गुवाहाटी इउनिभार्सिटीनि अफिसा गेवनाय थागोनब्लाबो मिनिमाम केपासिटिजोंसो गेवनाय थागोन होननानै गुवाहाटी इउनिभार्सिटीनि एडमिनिस्ट्रेशना फोसावदों गुवाहाटीयाव मोनसेनि उनाव मोनसे बुथारनाय जाथाय बे खेबाव बिफायानो गावनि 11 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बुथारनायनि सन्देह खालामदों बे जाथाया गुवाहाटीनि बरागावआव जादों 11 बोसोरनि हिन्जावसानि मुङा आशा बर' बिमानि मुङा पार्वती बर' आरो बिफानि मुङा बलेन छेत्री बिसोरो गुवाहाटीनि बरागावआव भारा थायोमोन बे भारा थानाय न'आवनो बे जाथाया जादों जाथायनि सायाव रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा पार्वती बर'आ मालिगावनि कोविड केयार सेन्टाराव खामानि मावोमोन आरो बेयावनो बिथाङा फुङावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बिमा ओंखारलांखांनायनि उनावनो बिमा गैयैखौ खाबु लानानै बिफा बलेन छेत्रीया गावनि 11 बोसोरनि फिसाजो आशा बर'खौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला पार्वती बर'आ खामानि जोबखांनानै न' फारसे फैफिनोब्ला खथाया बाहेरानिफ्राय थाला बन्द खालामनायमोन उनाव थाला देखावनानै हाबोब्ला थैनाय हालोदाव फिसाजोखौ कम्बलजों खोबनानै दोननायनिफ्राय बोखांनो हादों आरो गोथै देहानि सेराव जौ बथल आरो दुरुंबो मोननो हादों आरो बे जाथायनि उननिफ्रायनो बिफा बलेन छेत्रीया खारखुमानानै दङ जाथायनि उनाव गरचक पुलिसा जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों आरो दायनिगिरिखौ नागिरनायनि खामानिखौ मावजेनहैदों फोरमायथिनाय बायदिब्ला खारखुमानानै थानाय बिफा बलेन छेत्रीया गुबैयै तेजपुरनि थागिबि जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों 2 पुलिसनि जिउ खहा जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगरनि फान्टा चक ओनसोलाव मोनसे केम्पनि साखाथियाव उदखारिफोरा पुलिसनि गंसे बासाव जेरै हागौ एरै गावलाबायदों बे जाथायाव 14 पुलिसफोरा जोखोम जादोंमोन 14 नि मादाव 4 गाज्रि जोखोम जादोंमोन आरो बिथांमोनखौ मोजां फाहामथायनि थाखाय आर्मि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन बे 4 गाज्रि जोखोम जानायनि मादाव 2 जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानाय 2 पुलिसनि मादाव सासे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो सासेया कनस्टेबल उदखारिफोरनि बे गावग्लुंनाय जाथायनि सायाव उदखारिफोरखौ हमनो थाखाय गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारिया जागासिनो दं होननानै मिथिहोदों 7 बोसोरनि उनावबो 2014 मायथाइयाव खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै बुथारजानाय दयाश्री मुसाहारिनि नखरा दासिमबो न्याय मोननो हायाखै बेनि थाखाय दयाश्रीनि बिमा पानाश्री मुसाहारिजों लोगोसे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन आरो बड'लेण्ड ल' स्टुडेन्ट्स अर्गेनाइजेशना चिरां जिल्लानि डिसिखौ लोगो हमदों बेनिफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि चिफ एडभाइजार राजु देउरि बिथाङा बुंथिदों दि SC ST फोरनि रैखाथिनि थाखाय SC ST एट्रसिटिज एक्ट 1989 खौ दानाय जादोंमोन नाथाय 32 बोसोरनि उनावबो बेयो आसामाव इमप्लिमेन्ट जायैनि थाखायनो आसामनि ट्राइबेलफोरा गोबां बिथिङावनो मोननो गोनांनिफ्राय थालांनो गोनां जायो फोरमायथिनाय बायदिब्ला बे एक्टनि गेजेरजों जायनाखि दयाश्री मुसाहारिया मुस्लिमफोरजों हानजा जिनाहारि खालामजादों बेनिखायनो बिथांनि नखरनिया 8,25,000 रां मोननो नांगौ आरो बुथारजानायनि थाखायबो 8,25,000 रां गासै 6,50,000 रां मोननो नांगौ नाथाय बेफोर अनसुंथाइखौ दासिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों SC ST एट्रसिटिज एक्ट 1989 आव स्पेसियेल आयेन दङ स्पेसियेल कर्ट PP आरो जाज दङ बेनिखायनो जाथाय जानायनि 7 साननि गेजेरावनो नखरनिया अनसुंथाइखौ मोननो नांगौमोन आरो जायनाखि दायनिगिरिया ट्राइबेल नङा बेनिखायनो दायनिगिरिनि हेंथायै 2 दाननि गेजेरावनो चार्जशीट फाइल खालामथारनो नांगौमोन आरो फिन 2 दाननि गेजेरावनो केसखौ फोजोबनो नांगौमोन नाथाय बेफोर मोनसेबो मावफुंजायाखै जायनि थाखाय बेफोरखौ मावफुंनो थाखाय एट्रसिटिज एक्ट नोडेल अफिसाव एप्लिकेशन जमा खालामनायबो जादोंमोन
आरो पानाश्री मुसाहारिनि बेंक डिटेल्सखौबो डिसि अफिसाव जमा दैथायहरनाय जाबायमोन नाथाय चिरां जिल्ला डिसि अफिसनिफ्राय गुवाहाटियाव दैथायहरजायाखै बेनिखायनो चिरां जिल्लानि डिसिजों सावरायलायनाय जादों आरो डिसिआबो बेंक डिटेल्सखौ गुवाहाटियाव दैथायहरनाय जागोन होननानै रादाय होदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि बिटिआरआव गोबां ट्राइबेलफोर दङ नाथाय गोबाङानो अनसुंथाइखौ मोननो हायाखै मानोना ट्राइबेल सुबुंफोरा आयेना मा बेखौनो जेबो मिथिया बेनिखायनो ट्राइबेलफोरनि थाखाय दानानै होखानाय SC/ST एट्रसिटिस एक्ट बे आयेननि सायाव सांग्रांथि होनो थाखाय आखायाव लादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिटिआरआव SC/ST फोरनि सायाव गोबां अत्याचार जागासिनो दङ नाथाय बेनि थाखाय आयेननि गेजेरजों रावबो राहा लानो हायाखै मानोना ट्राइबेलफोरा सजा मानसि आयेना मा बेखौनो जेबो मिथिया गुबुन फारसेथिं पुलिसा जेब्ला बेले बेजे खालामो बेयाव एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआबो माब्लाबाबो मदद होआ बिथांमोन मदद होयैनि थाखायनो जेब्लाबो न्याय मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा 21 बोसोरनि उनाव भारतनि थाखाय देरहासारनायखौ लाबोनो हादों हारनाज सान्धु बिथाङा पान्जाबनि 21 बोसोरनि हारनाज सान्धु बिथाङा मिस इउनिभार्स 2021 टाइटेलखौ देरहासारनो हाबाय बिथांनि बे देरहासारनाया भारतनि थाखाय जोबोद गेदेर देरहासारनाय बिथांनि सिगां लारा दत्तआ 2000 मायथाइयाव मिस इउनिभार्सनि टाइटेलखौ देरहासारनो हादोंमोन आरो बिथांनि सिगां 1994 मायथाइयाव सुस्मिता सेनआ बे टाइटेलखौ देरहासारनो हादोंमोन 21 बोसोरनि उनाव फिन पान्जाबनि हारनाज सान्धु बिथाङा मिस इउनिभार्स 2021 टाइटेलखौ देरहासारनो हाबाय 70थि मिस इउनिभार्सआ इजराइलनि इलेटआव खुंजादोंमोन जेराव हारनाज सान्धु बिथाङा भारतखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन बेयावनो बिथाङा मिस इउनिभार्स 2021 टाइटेलखौ देरहासारनो हादों आरो बिथांखौ मिस इउनिभार्स 2020 एन्ड्रिया माजिया बिथाङा मुकुट गानहोदों 70थि मिस इउनिभार्स 2021आव पारागुवेनिया गिबि रानार आप जानो हादों आरो साउथ आफ्रिकानिया नैथि रानार आप जानो हादों मख'नो गोनांदि भारतनि हारनाज सान्धु बिथांनाव फाइनाल राउन्डआव सोंथि खालामनाय जादोंमोन दि दानि समाव लाइमोन आइजोफोरा जिउआव गोबां प्रेसार एबा टेनसनजों मोगा-मोगि जानो गोनां जायो बेनिफ्राय माबोरै उदां जानो हागोन बेनि सायाव मा बोसोन होगोन होननानै सोंथि खालामदोंमोन बेनि फिननायखौ हारनाज सान्धु बिथाङा होदों दि दानि जुगनि लाइमोनफोरनि देरसिन प्रेसारानो जाबाय गावनि सायाव फोथायनो हानाय दि नों सासे इउनिक एबा सासे गुबुन नों सासे समायना बेखौ गावनि सायाव फोथायनो हानाया गोब्राब बेनो दानि लाइमोनफोरनि देरसिन जेंना गुबुनजों रुजुनायखौ गार आरो बुहुमाव मा मोजां खोथा जागासिनो दङ बेनि सायाव सावराय बेखौ बयबो बुजिनो हानाय जानो नांगोन बयबो ओंखारबो गावनि थाखाय बुंफै मानोना नोंथांनि जिउनि लिडार एबा दैदेनगिरिया नोंथांनि थाखाय नोंथाङानो बुंफैनो नांगोन गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन आंनि सायाव फोथायनाय लाखिदोंमोन बेनिखायनो आं दिनै बेयाव गसंदों होननानै बे फिननायखौ होदों बिथाङा सोरखारि देहा फाहामसालियाव सिटि स्केन खालामजानो थांनायाव फेलें जानांनायखौ लानानै दिपेन बर' बिथाङा सोंखारिदों जायनाखि मोनफ्रोमबो सिभिल हस्पिटाल आरो मडेल देहा फाहामसालिफ्राव सिटि स्केन खालामनायनि खाबु दंखायो बेनिखायनो उदालगुरिनि 200 बिसिना गोनां मडेल देहा फाहामसालियाव सिटि स्केन खालामजानो थाखाय दिपेन बर' बिथाङा थांदोंमोन नाथाय बे देहा फाहामसालियाव सासेबो डक्टरखौनो नागिरनानै मोनाखै होननानै फोरमायथियो बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सानजौफुनि 1:15 रिंगायावनो बिथाङा उदालगुरिनि मडेल हस्पिटालाव सौहैदोंमोन नाथाय सिटि स्केन खालामजानो थाखाय सासेबो डक्टर नागिरनानै मोनाखै गोबां नागिरनायनि उनाव सासे इमार्जेन्सि डक्टर नागिरनानै मोनदोंमोन नाथाय बेबो ENT-निसो होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो देहा फाहामसालियाव फैनाय सुबुंफोराबो फोरमायथिदों दि डक्टरफोरा फुंनि समाव सम मथे देहा फाहामसालियाव नुजाथिफैया देहा फाहामसालियाव मेडिसिननि डक्टर गायन'कल'जि ENT डक्टरफोर होखानाय जादों नाथाय देहा फाहामसालियाव सासेबो डक्टरानो नुजाथिफैया 1:15 रिंगायावबो डक्टर गैयाब्ला माबोरै फाहामथाय होनो हागोन होननानैबो सोंथि खालामो बिथाङा सप्तासेनि मादाव सासे डक्टरा इमार्जेन्सिनि डिउटि मोनो इमार्जेन्सिनि डिउटि गोग्लैबाल' डक्टरा देहा फाहामसालियाव नुजाथिफैयो गुबुन डक्टरफोरा गावसोरनि गोसो बायदियै देहा फाहामसालियाव नुजाथिफैयो बेखौ मिथिनो मोननाय जादों होननानैबो फोरमायथिबावो दिपेन बर'आ बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा प्रमद बर' सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथांमोनखौ खावलायो आरो जायनाखि गबिन्द बसुमतारी बिथाङा उदालगुरिनि MLA बेनिखायनो बिथांखौबो बेनि सायाव राहा लानो थाखाय खावलायो आरो एबसुआबो बेनि सायाव गावनि मावनो गोनां बिबानखौ मावगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ
बिथाङा फोरमायथिबावोदि गोबां सोरखारि डक्टरफोरखौनो प्राइभेट प्रेक्टिसाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनो नाथाय सोरखारि देहा फाहामसालिनि जि सम फुंनि 9 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम सोरखारि देहा फाहामसालियाव खामानि मावखांनायनि उनाव प्राइभेट प्रेक्टिसाव थाङोब्ला बेयाव बुंनो गोनां जेबो गैया होननानैबो बुंथियो बिथां दिपेन बर'आ नाथाय ओनसोलनि जौगानाय आरो सावस्रि बिफानाव जौगानाय लाबोनोब्ला डक्टरफोरा गाव गावनि बिबानखौ मोजाङै मावनो नांगोन आरो देहा फाहामसालियाव सम मथे फैनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा आसामाव गुणोत्सव 2022 खौ मोननै खोलोबाव खुंनाय जागोन 2022 मायथाइयाव खुंजानो गोनां गुणोत्सवनि गेजेरजों आसामनि गासै 46,000निबो बांसिन फरायसालिफोरखौ नायबिजिरनाया जागोन जेराव 42 लाखनिबो बांसिन फरायसाफोरनि सोलोंथाइनि सायावबो प्रग्राम लानाय जागोन जायनाखि आसामाव गुणोत्सव 2022 खौ मोननै खोलोबाव लानाय जादों गिबि खोलोबा 2022 मायथाइनि 5 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिलनि गेजेराव खुंजागोन आरो नैथि खोलोबा एप्रिल 20 निफ्राय 22 गेजेराव खुंजागोन आसाम सरकारनि बे गुणोत्सव प्रग्रामाव सोरखारि आरो टि गार्डेन मेनेज्ड स्कुल गासै 46,251 फरायसालिफोरखौ नायबिजिरनाया जागोन जेराव 42,51,524 फरायसाफोरनि सोलोंथाइनि सायावबो प्रग्राम लानाय जागोन मख'नो गोनांदि आसामाव एलिमेन्टारि एडुकेसननि फोरोंनायनि 10 गुन बेखौ बांहोनो थाखायनो बे गुणोत्सवखौ खुंनाय जायो रायजोआव गुणोत्सव 2022 खुंनायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीयाव जथुम जिरायदोंमोन बेयाव बिथांमोना गुणोत्सव 2022 खौ माब्ला आरो माबोरै खुंगोन बेखौ थांखि लादों बेनि उनावनो बेखौ फोसावनानै होदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों